गोजावलांखायो हनै बब नोंथ' मोखां मोखां खेबख्लाजोबनांगौ र' गोदोयो दावखो आयौ हाबाब दैया आयौ हेलौ लोगोफोर नै दैलामबारियाव दंफैयो माथो एफाग्राब दै देरोरा जोंनि ओनसोलफ्रावलाय नै दैलाम जाजोब्बाय खुरखायै बेजों जाखागोन लामाया हयथ' ट्रेक्टरसो खारो नै बाइकखौ बेयावसो गारबोजोबनांखायो बेयाव बाजार जाफैयोबा बिसोर दाना जोंबो गारबोनांबाय दा बेजोंबो दै फैजोबदों नै बेयाव कि स्कुटि फैनो हायोलै नोंलाय सोरथो आंनि सानै बिमा ए बहाय थाङो ओइयावहाय नाव खाथियाव फिसाजोफोर दंनो बेखौ लायनो थाङो ए बिदिसो गोदाव सोराव फैलाबायो सान्दुं गोसाफ्राव सेसले नै दाफ्रा दुफ्रा फैनांजोब्बाय ओमफ्राय खामानि मावनानै नै मोसौफ्रा बेयाव खाफैदों दै देरबासो सेस होस बै गामिया दिगदारथारलै हाथाय बाजार जानायाव ओरैबो दै ओइ बेयावबो गोथौखा नै दैफोरखौ नायदो नै लोगोफोर गिदिर देरदों बैनि नावा बैथिंना मानसि जायोबासो ओरै बारबोगोन नेनानै दङ जोङो सानै बिनानाव बैयाव दंफैयोनो दैयाव बारनो हायाखै बेखौनो नेनानै दंफैयो होस दैया देरबा मालाय बिदि देरोलै मैयाथ' देरसिनबावसोमोन होननानै खोनादों नैबे बुंजोबदोंमोननो लांखार दै बुङो दै बेखौ लांखार दै नै बै नावा पेसेन्जार नेनानै दङ हरैथिंजाय हरैनि पेसेन्जारा बुङोब्लासो ओरै फैगोन आरोखि अब्ला बेसे गोबाव नेनांगौ जों नुहुरोबा नायदो हनै दै दहा बेसे गिदिर दा बाथ्राया जाहैबाय जोंबो बैजों थांनानै लायनो हाया बिसोरबो बै नाव फैयागौमानि फैनो हाया बेबायदि जानानै दं आरोखि दासो मानसि जाहांदों हनै बिसोर मानसिफोर जाबासो नावखौ ओरै बारबोहोगोन आरो ओमफ्राय नै ओरैनिया थांनो मोनगोन दानिया स्कुटिखौबो बारहोनो हाया बैयावनो गारबोनांबाय ओमफ्राय बैहाय दै खंसे बारबोनांबावबाय आरो नै दासो नावआव फैगौ हनै दासो नावा बैथिं फिसा दंबावो दालाय आरो नै बेहाय गिदिरथार दासो मोनदों पानिशमेन्टआ सिगाङाव बोखोग्रोलायनांगौ ओमफ्रायसो आरो नामायफिननांगौ नैबेहाय बोखोबावसिगोन ओरै बोखोदोलाय बेसेबा गोजान बैसिम बोखो नोंसोरो बोखोलांदो बिसोर भुटानाव हगारबाय बरिया बरिया आयौ हिउ फैगौ फैथारगौ नै थुनोनो मोनलाया बनानो हामदों बिसोरो दासो हा नङा नोंसोरखौसो नोंसोर मानियाखैना हाग्रामाजों फैनो थिननायखौ दासो बेसेबां गोबाव नेनांगोन नोंसोरलाय नोंसोर नोंसोरखौ बबेजों फैनो थिनामोन नोंथ' मोखां खेबख्लाजोबनांगौ र' नै थफ्ला थफ्लिथा मा लाबोदों बेलाय माथो बेखौ लानानै नागालेण्ड थांनांगौ मना बिसोरनो जिजोब्बाय नै थालिर बायदिसिना थोस गोदोयो
दाउखो ओइजों मानसि मा थानायजों मानसि नेबावनांसिगोन नोंसोरो ओइ नै एसेल' दाबो नोंसोरखौ दोनफैयालां ओइयाव मानसिजों नै ओरै गोथौ गोदोयो फैफिनबाय लोगोफोर नै बिनानावमोनखौ दोनफैनो थांसिगोन बिसोरो दादगारि मानसियानो जादों ना हनै नावानो लेट जायो गैला बिनानावमोन सिन्था जाखानोसै बेयावनो बिथिं नेनानै दं नै ओरैबो स्कुलनि गथ'खौ नेनानै दं नै लेस्राबो बिदिनो नेनाङो दै गोगोनो नै फैगासिनो नै गारि लायै लायै फैलायबाय जोंना नावा बाब दावखोग्राबाथाय जाया जाहैबाय बेनिफ्रायसो इयाव थाफैगोन होस आयौ गोजावलांखायो हनै बाब गोजावलांथारबाय हनै बोखोथार एकदम बैयाव खनसेनो थांनायनि बोखो नाव गाखोग्राफ्रा नै आरो थांफिनसै ओरै बोखोथार हनै गथ'फ्रा खस्थ'थार जायो स्कुलाव थांलाय फैलायनो फैसा गारबाय थानांगौ गाखोबाय नै थांसिगोन औ थांदो दै रानबा फैदो दै रानबा औ मानसि नेनांगौ जाहैबाय जमानो थांदो दे थांथारदो न'फ्राव थांथारदो दे थाब थांथारदो लेट जाबाय बेस्राफोर ओंखाम उखैबाय थांबाय लोगोफोर बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ दादगारिसिम सहैनांगौ बिसोरो गोजानथार आयौ ओरै गोजावलांबाय हनै नै गोजावलांखायो ओरै थांसै आंबो लोगोफोर न' फारसे हान्थिफिनसै दोनथ'नोसै भिडिअ'खौ